लाउदुमनि सावगारि आर'नायाव आङो बानायनो होदोंमोन जोंनि बिजेपिनि सेन्टिमेन्ट लाना आं बानायाखैमोन लाउदुम बिबारा बारसे नेशनेल फ्लावारखाय आंनियाव बिराद समायना नुनायखाय आं बेहाय होनाय जादों आरो बेहाय मायबा मोनसे गोरोन्थि जादोंबा आं गिबियावनो निमाहा बिग्रोनाय थाखाबाय हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनानै होबाय बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनहाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दंथ'यो दिनै लोगोफोर मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो न'आवनो थानानै दिनैथ' माने आमथिसुवा नालाय लोगोफोर माने जेबो हालेवनाय माइ गायनायनि जेबो माने गैया पुरा माने फ्रि आरो लोगोफोर टेनसन फ्रि माने न'आवनो थागोन दिनै सानसेनि गेजेराव मा देखायलांनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय माने बिराद फ्रि टाइम मोनदों आरो दिनै माने आमथिसुवाबो गोलैना होबाय नालाय लोगोफोर माने माइ गायनाय सानाय जेबो बन्द आरो ओमफ्राय अब्लाबो बिथांमोनखौलाय बहाथो हाफेना बिजिलालाय बिथांमोनखौलाय बहाथो माने बिथांमोनजोंलाय बहाथो माने फ्रि टाइम मोननो नङा होमबा लोगोफोर बिसोरजोंनो आरो न'आव थाबाबो खेलें खेसें माने हान्थि गैया होननाय बायदि आरोना लोगोफोर ओमफ्राय नायलांबाय थादों होमबा दिनै मा देखायलांनो हायो पुरा माने जि जोम स्रा आरो मानो होनबाथाय साननैसोआ माइ गायनायानो गायनोमोन नालाय जि जोमखौ माने सुनो हायाखैमोन लोगोफोर ओंखायनो पुरा कमप्लिट आरोना साननैसोआ माने गरमजों जाबजों सान्दुङाव खामथाबनायजों ओरैबायसा आरो ओरैनो महरानो बुथेथे साइज गैखाया ओमफ्राय लोगोसेनो माने सान्दुङाव थानायजों एकदम नायथावथारला लोगोफोर ओरैबायसा गरमजों माने माइसुंबो फ्रि बेरफबजोब्बाय आरो लोगोफोर मानो होनबाथाय अखा गैया बांखा गैया सान्दुङाल' ख्राव नालाय ओंखायनो अबस्था गाज्रि आरो लोगोफोर माइ गायनायजों जाबजों ओमफ्राय दिनै माने बिराद गोथाव ओंख्रि संनो नागिरदों लोगोफोर स्पेसियेलि आंनि फेभरेट ओंख्रि आरो लोगोफोरना ओमफ्राय मा ओंख्रि नोंथांमोना नायलांबानो जाबाय बेनो जाबाय नै लोगोफोर माबा आरो जोगोनार बिजौ इनिफ्राय सिङाव खांखिलर बिलाइ ओमफ्राय लोगोसे खुमब्रा दङ ओमफ्राय लोगोसे फाथो बिलाइ दङ इनिफ्राय माबा माबि दङ लोगोफोर लोगोसे माने नै धरमफुल आरिबो दं आरो ओमफ्राय लोगोसे खान्थाल बेगर आरो माने खान्थाल बेगरजों खारदै गोबाब ओंख्रि संनो नागिरदों आं लोगोफोर बिराद गोथाव मोनजायो आं लोगोफोर खारदै गोबाबजों खान्थाल बेगरजों इनिफ्राय नै सायना लानोसै आं इखौ दायो ओइ आथिङा बगन आथिङा मा खालामदों नोङो आथिङा बगन गागेया दोन नोंजोबा मा हाबा मावनो इसोर गावहासो सिगां जायो हाफेन जिलाला गाननानै खान्थाल बेगरखौ आङो माने थाव एसे होनानै एवस्रोमना लाखादोंमोन लोगोफोर मानो होनबाथाय खान्थाल बेगर बा जायखिजाया खारदै ओंख्रिबाबो आङो थाव एसे रं एसे होयो आरो ओमफ्राय नै खारदै होनायजों रं होनायजों बरिया गोजा जाबाय आरो लोगोफोर एकदमबारे समायना नुखाबाय आरो ओंख्रिखौ ओमफ्राय एसे खोबनानै थुख्ला खालामबाय थानोसै ओमफ्राय लोगोसे नैखिजाय आरो बानलु इनिफ्राय सामब्राम गुफुर गरनै होबाय लोगोफोर बरिया गोथाव जाखागोन दिनै फिस्लानो दैजों मानो गेलेबाय थाखो नोङो ओमफ्राय दैजों जल्दि फै इदि दैजों गेलेबाय थायो नामा गगा मोनो ना गन्थङाबो हले बाब गन्थङाबो हले कालपार गरङा राननोनो रोङा ओरै फै दैजों गेलेबाय थानाङा दैया मैला जाजोब्बाय हेस्सर हा होजोब्बाय खोमा दैयावनो गारबाजों मोजां नुदब लाबाय आङो ओमफ्राय दै होना हरनोसै जाबायबो नै रानथाबलायलांबाय मोदोमफ्रु मोदोमलायबायहाय लोगोफोर खारदै गोबाब मोदोमलायबाय गोदौबाय थासै खोबनानैसै बिराद गरम ना लोगोफोर ओमफ्राय गरमबाबो माने साहा लोंनायखौ गारा आरो ओमफ्राय स्पेसियेलि माने गाइखेर साहा फुदुंनानै लाबाय आङो दिनै माने बोरायबो गैया आरो लोगोफोर बोराया माने दिनै माने आमथिसुवानि लामा दानस्रांनो थांदों जों गामियाव माने आमथिसुवाबाथाय बोसोरफ्रोमबो बेफोरबायसानो लामाखौ साफा बानायो आरो लोगोफोर कारेन्टफोराव दंफां लाइफां नांनाय औवा नांनाय बायदिसिनाफोरखौ दानस्राङोहाय लोगोफोर मानो होनबाथाय कारेन्ट फैनायनि माने प्रब्लेम जायो नालाय फैनायाव नांथा ओंखायनो माने आमथिसुवाबाथाय बोसोरफ्रोमबो खनफा माने साफा बानायो लोगोफोर ओमफ्राय आङो बोराय गैयाबाबो गाइखेर साहखौ गथा लोंना लानोसै आरो लोगोफोर उफ गरमबाबो गारा गाइखेर साहा लोंनायखौ गरम जादों मा जादों लोंनाय जानायखौ खमि खालामनो हायाना लोगोफोर ना गाइखेर साहा होनबा ओरैनो ज्रोमखा गरम सरम बादो ना लोगोफोर
खायसे खायसे कमेन्टफोरखौ लानानै ओरैबायसा माने गोसोआव दुखु मोनो आरो लोगोफोरना इनिफ्राय माने मैयानि भिडिअ मोनसे होदोंमोन आं लोगोफोर ओमफ्राय बेयावनो माने ओरैबायसा गाज्रि कमेन्ट आरो मानो होनबाथाय इफोरबायसा गाज्रि कमेन्ट हरबाथाय गोसोखौ ओरैबायसा नार्भास मोनो ना लोगोफोर भिडिअ बानायनोबो गोसो जाया ओमफ्राय लोगोसेनो माने गावखौनो गाव बिराद बोरैबा मोननानै लायो आरो सम आरो एखनब्ला आरो है बेफोरखौलाय मानोसै बेफोरखौलाय माथो डन्ट केयार ओरै होननानै भाबियो आरोना लोगोफोर अब्लाबो बेफोरबायसा एसेबां गाज्रि माने कमेन्ट हरनाङा आरो माने आंखौबो फानग्रासो होनलायलांबायहाय लोगोफोर मानो होनबाथाय नोंबो फाननानै इफोरबायसा आरो नोंबो फानना जाग्रासो इफोरबायसा लाजिया नामा ससियेल मिडियायाव बेफोरबायसा बुरै मांग्रांग्रां बुरै मानसिफोरा ओंखारनो ओरैबायसा आरो माने अखानायब्लानो माने हौवा हिन्जावनि बुहुत माने बुंथावा आरो हौवा हिन्जावनि उन्दुलायनायनि भिडिअ होयो मायो ससियेल मिडियायाव जोंलाय बहालाय बिदि हौवा हिन्जावनि उन्दुलायनाय बा हौवा हिन्जावनि मानायनि बेफोरबायसा माब्ला बेफोरबायसा भिडिअ होलायखो बै होग्राफोरखौ बुंनो रोङा होयिफोरखौसो बुंखावलाबायो नोंसोरो जाया आंनि भिडिअखौ नायनो बायो बेफोरबायसा गाज्रि कमेन्ट हरनाङा मिथिगौ आं दिनैसिमबो ससियेल मिडियायाव ओंखारदोंबाबो जोंनि हौवा हिन्जावनि उन्दुलायनाय जोंनि हौवा हिन्जावनि लाभ स्ट'रि आं जेबो माने नोंथांमोननो शेयार खालामाखै मिथिगौ इफोरबायसा आंखौ गाज्रि कमेन्ट हरनाङा नायाबा नायथारनाङा आंनि भिडिअखौ मिथिगौ आं बिराद रागा जायो सम मानो नायनो बादोंबा मानो नायो आंनि भिडिअखौ इफोरबायसा गाज्रि एसे गोसो मैला गेसाव गोसोनि लानानै बेफोरबायसा माने आंनि भिडिअखौ नायाबा नायथारनाङा इफोरबायसा आंखौ होनहरनाङा बुहुत मानसियानो गाज्रि भिडिअ लाबोयो बुहुत मानसियानो भाइरेल जायो माबायो इफोरखौ जोंखौलाय मानो बुंनांगौ जोंफोर एसे मोजां ब्लग भिडिअ लाबोयो न'खरनि जानाय लोंनाय मावनाय दांनाय जोंखौसो माने बेफोरबायसा माने बुंनांगौ गोलैहैबाय आरोना ओरैबायसा बुंनांगौनि माबा जाहैदो आरो जोंखौसो बेफोरबायसा नङा जोंफोर दायो मालायफोरबायसा जों जेरावबो बेरायनो थाङा जोंफोर गाज्रि भिडिअबो लाया मालायफोर लाबनायफोरखौ बुं जोंफोरखौलाय मानो बुंनांगौ जाखो गोसोखौ माने ओरैबायसा अखान्थि मोन्दों आरो मिथिगौ ना ससियेल मिडियायाव फाननानै जायो हौवा हिन्जावनि उन्दुलायनायनि भिडिअ माबा भिडिअ ओरैबायसा माने बुंदों आरो बेफोरबायसा बुंनाङा जोंफोरबायसाखौ बुंनानै जेबो लाब गैया जोंफोर जाबाय न' सिंनि एम्फौ जों माने जेरावबो थांनो रोङा जायखिजाया जोङो भिडिअ लाबोयो नंगौ बियो मालायनि कन्टेन्टबो एसे एनै बुदेरनानै होयो नंगौ अब्लाबो जोंनि गोसोआ माब्लाबाबो गाज्रि नङा आरो लोगोफोर बेयावनो सासे आगैया आरो मोनसे कमेन्ट हरबावदों आरो माइ गायनायनि सोमोन्दै आरो गाज्रि नङा मोजांखौनो बुंहरदों जेन'बा माइ गायनाया नोंसोरनिया बेसे दामफोरा बेसे ओरैनानै सोंहरदों आरो जोंनियाव आगै माइ गायनाया 300 आरो 300 रां लोगोफोर सानसेयाव ओमफ्राय जेबो माने ओंखाम ओंख्रि जेबो गैया आरो ओरैनो साहा पानि मिथाइ गाइखेर इफोरबायसा जायखिजाया मोनजागोन आरो ओमफ्राय माने इफोरबायसा ओंखाम ओंख्रि इदि जालाया आरो लोगोफोर ओमफ्राय माब्लाबा इदिनो न'खर लाना न'खर जौ होयो ओमफ्राय माब्लाबा इदिनो भाजा साजा बेफोरबायसा होयो आरो नों गावबा गावनि माने गोसोनिसो बाथ्रा बियो होनाय होयिया ओमफ्राय जोंनियाव 300 आरो ओमफ्राय न'आव माने ओंखाम जानो फैयो रेस्ट लाफैयो बेखिनियानो आरो आंहानि खारै ओंख्रिया मोनगोना मोनाखै नायनोसोर' लोगोफोर वाव माबायसा ग्लब ग्लब समायना गोदौगासिनो दङ नै लोगोफोर ओमफ्राय एसे जबहोबावनांगोन आरो एसेबां माने दैलावल' जाया ओमफ्राय लोगोसेनो नै खान्थाल बेगराबो जि रग' खानै लोगोफोर ओमफ्राय खान्थाल बेगरखौबो आङो गरफा गरनै नाफ्रुना होसिगोन दाहाय बेफोरबायसा एसेबां रग' दोना ओमफ्राय खावसे नाफ्रुगोन खावसे दोनगोन आरो ना लोगोफोर नै बरिया नुखाबाय दसे थाबानो मोनसिगोनबो संबाय थाया आरो लोगोफोर नै खारदै संख्रि माबोरै जाखो एसे नायनायनोसै र' लोगोफोर बरिया गोथाव जाखादो लोगोफोर फिस्लानो खारदै संख्रि ज्रोमथार लोगोफोर बरिया नांखादो आर'नायाव पुदम बिबार बिजेपिनि माने सावगारि बिखौ लानानै ससियेल मिडियायाव बिराद दावराव जाबाय दंमोन ना लोगोफोर दायो गेमस्रिनि हौवा लावदुमा निमाहा बिबाय ससियेल मिडियायाव फैनानै आसलते बेफोरबायसा माने गोरोन्थिखौथ' बयबो मावनो हायो गोरोन्थिखौ मावनानै दे बेफोरबायसा निमाहा बिबानो निमाहा बिनायावनो जुदि मोनोबाथाय जोंबोथ' बयबो बानायनो हायो ना मा होनो लोगोफोर
आर'नायाव जोंबोथ' माबा मोनसे पिकचार होनानै बा माबा मोनसे बुहुत पिकचार थायो जेन'बा होनथ'ला आङो लोगोफोर बेफोरखौबोथ' बयबो गावबा गाव माने हानजानिखौ होनानै लानो हायो नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय दायो ससियेल मिडियायाव फैनानै एक्ट्रिस गेमस्रिनि हौवा लावदुमा निमाहा बिबाय लोगोसे गेमस्रिनि बदला लावदुमा निमाहा बिनानै होबाय आरो माने गोरोन्थिया गेमस्रिनि नङा बेयो माने ओरैनो मोजां नुनासो बानायदोंमोन बेफोरबायसा गोबां बाथ्रा आरो लोगोफोर एक्सुवेलि माने गोरोन्थिखौ मावनानै जे निमाहा बिबानोखि निमाहा मोनो बेफोरबायदिबालाय बुहुत मानसियानो माने खालामनानै माने निमाहा बिफिननो हागोन ना मा होनो लोगोफोर जियानो जादोला लावदुमा मा होनलांखो एसे नायलांबानो जाबाय ना मा होनो लोगोफोर नोंथांनि चेनेलनि नायगिरिखौ गिबियावनो गाहाम हामलायनाय जासिहरग्रोबाय नैबे आं थांनाय नै दाख्लै योगा डे जेनेबा CM सारा जोंनि मानासाव फैदोंमोन बेहाय आङो मोनसे पदुमनि सावगारि आर'नायाव आङो बानायनो होदोंमोन खिन्थु आङो बेखौ जोंनि BJPनि सेन्टिमेन्ट लाना आं बानायाखैमोन पदुम बिबारा बारसे नेसनेल फ्लावारखाय आं इयाव बिराद समायना नुनायखाय आं बेहाय होनाय जादों आरो बेहाय मायबा मोनसे गोरोन्थि जादोंबा आं गिबियावनो निमाहा बिग्रोनाय थाखाबाय बर' माहारि आफादफोरनिसिम बेखायनो आङो बेखौ बारा गोलाव फोलावबाय थानो सानाखै आरो नोंथांमोनाबो जिमान ससियेल मिडियायाव जि फोसावबाय थादों बेखौ राजनिथि लाना फोसावबाय थानांला दिनैनि बे चेप्टारखौ बन्द' खालामनांगौ आंबो बेनिखायनो नैबे प्रेस मिटनि गेजेरजों नोंथांमोनखौ जनायहरबाय आरो बेहाय आंनि मेसेजआ जेबो दाय गैया मेसेजआ मोनसे समायना माने फालियाव ओरै मोजां मोनसे पिकचार लानानै बेखौ गाव स्टेटास होदोंमोन आंनि मेसेजनि जेबो गोरोन्थि गैया जितु आंनिफ्राय लानानै बिथाङा होदोंमोन गारियाव जितु जों सानैबो थांदों बिथांनि थाखाय आंनो नोंथांमोननिसिम निमाहा बिग्रोनाय थाखाय बिथाङा जेबो गोरोन्थि गैया आं बेखौ खुनु राजनिथि सेन्टिमेन्ट लाना होनाय जायाखै नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय आरो माबा मोनसे आरो गोरोन्थि बुजिदोंबा नोंथांमोना आंखौ आरो निमाहा होफिन बेखायनो आं नैबे चेप्टारखौ नोंथांमोनखौ नैबे ससियेल मिडियायाव दावराव खालामनायखौ बयबो अननानै जाहाथे निजिनि साननानै बन्द' खालामो आं बेखौनो गुरै खावलाय